लोगोफोर हांसो जानोसै लास्ट डिसेम्बरनि पासप'आ दे पासप'आनि इसेफोरा दं दे लोगोफोर लास्ट डिसेम्बरनि बिदाय होनोसै बायना लाबोदों लोगोफोर सालबारनिफ्राय बेसे लानाय 450 खमावनो मोनो लोगोफोर हांसोखौ दा गोजां बोथोर नालाय बिदाय हरनोसै लोगोफोर लास्ट डिसेम्बरखौ मोनायाव जानोसै दा पार्टिखौ गायसोमोन बेलासि जाखाबाय नै लोगोफोर एन्जर बुन्दा गोग्गो अमा फिसा रखमखा नै लास्ट डिसेम्बरनि गायसोमोन जि गेदेरखा गोथां मोजां लानजायालाय जलायनायसो लानजाया जलायना बेखौबो गायसोमोन नै आरो मासेबाव ओइ एसे देरसिन दं एन्जर बुन्दा एखे जि गेदेरखा लोगोफोर नै बुन्दा बुन्दी नै बुन्दी गायसोमोन देन्जारखा नै खैथासो दं ओरैनो 12तासो दं बुन्दा गाहाम गाहाम गोजा फिसाथ' गैया गिदिरखा नै जावना मोननाय नामा दाउआबो मोननै मासे खारदो हो आं दाहारसो माबा लोगोफोर हांसो जाखावनोसै ओजों गांफुबाय लास्ट डिसेम्बरनि दा मोनायाव बिदाय हरनोसै गायसमोन 2025 हांसोजोंनो जाखावनानै माइलाय हांसो जागोन जेनलाय लोगोफोर बेलासि जाखाबाय अखाफोर लोगोफोर